যতন খুলুমখা তিনি কাছে ককচারমন जों गत साइमानो साल साल सिगां चीनी कासे रिटर्निस ग्रुप त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनस रिटर्निस पीपल काउंसिल TUIRPC बरनि दल 25 तारिखो बर बन्द दाखौखा 12 घंटा बन्द आपनो तैयै बर बियार आनेर फाइका बरनि लीडर्स अनंत देवबर्मा दानियल सलोमन बरक आंनि न'आव फाइका ते आं अफिसाव बरक थांखा बरक थांगे बरक साका जों 25 तारिखआव बरक बन्द दाखावनाय आमनि बै बन्द दाखौखा बरक तिनि फुंगो लामा कासुखा गोबां माजागो निनि सम्पनगर हेजामारा चिनि पद्मबिल चिनि बिश्रामगंज ते आम्बासा गोबां माजागो बरक रुट ब्लक खालायखा आमनि तैयै आं बरक साहका जोंथ' साइमानो अमाहाय रुट ब्लक खालायै चिनि कुनु समाधान गैया चिनि गोबां बरक अबाहाय डेली लेबार आबो दुखु मानो ते गोबां एग्जाम दंगो अबायनो साबै आं बरक कइखा इनका बरक रेडि इनखा जों बे कफ खालायनाय बागै दिनै थिक फुंनि 12टा समायाव आं आंनि डिपार्टमेन्ट बरक दिनखा आंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि ते डाइरेक्टर जतन दिनखा बरक तामो समस्या दं आबा जों सालायनाय बर आगे बहायनो बर मेमोरेन्डाम बर साबमिट खायले दंगो आ मेमोरेन्डाम कपि आं मांखा बरन ताम समस्या ताम प्रॉब्लम जों दिन डिटेल मीटिंग सालायनाय नरगत फाइमानो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट के नोडल डिपार्टमेंट एनी काइंड ऑफ प्रॉब्लम चिनि दिब्रासारि बागै आबंगाय जों चिनि डिपार्टमेंट माध्यमे जों कक सालायो जों के नोडल डिपार्टमेंट जों साइमानो जेकुनु प्रॉब्लम जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम न जों कक सामान बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खालामनो आबारे बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल कक सालायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबतै जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व मंगो अबनो चिनि नियम जेकुनु प्रॉब्लम न जों कक सामान बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खालामनो आबारे बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल कक सालायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिम्पल बरनि दाबि आं लुखा आबतै आं चिनि चीफ मिनिस्टार आं बरनबो साहका दिनै जों कक सालायनाय होनै एबाबो साका यस नों कक सालायनाय दि बरन ताम समस्या दं इन डिटेल दिनै सालायनाय ठीक 12टा समायाव आं बरन दिनखा दिनै अनंत बाबू सं दिनै दानियल सं ते बर जत बरन टप लीडर न आं रिंखा बर दिनै आंनि अफिसाव फैनाय जों बर डिटेल कक सालायनाय ते बरन मेमोरेन्डाम बर जों साबमिट खायखा अ मेमोरेन्डाम न जों 1 to 1 जों फरायगै आबो जों बिचार खायनाय चिनि सिस्टेमनि बिसिंतै आइननि बिसिंतै ताम जों बरनि प्रब्लेम सॉल्व खायमा आबा जों सालायनाय आं लुखा दागा बरन डिमान्ड आजो सीरियस डिमान्ड या जों जस साइमानो बर रिटर्निस एनलेप रिटर्निस बरनि बर सारेन्डार खायखा ते बर मेन स्ट्रीम बर खायखा बरनि गोबां प्रब्लेम दं आ प्रब्लेम न जों सॉल्व खायना बगै आं निजे हासे वेलफेयर मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर हिसाबै आं आप्रान चेष्टा खालायनाय आई विल ट्राई माय लेवल बेस्ट टू सॉर्ट इट आउट द प्रॉब्लम अब थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग अब नो पॉसिबल हामबाय।